थैनायफ्रानो मोनदोंबा हाग्रा बंग्रा थांनानै थैनायफ्रा मोनदोंबा आंनि फिसाया नांनां बाथासेयाव गावथारजानाया मोना नामा हाबाग्रा लांबाय फैलाव गबिन्द मोनानो लांदों आंनि फिसाखौ फेथ्ला मोनानो बिसोरनो लांनानै बेफोरबायदि बिसोरनो गावथारनोसै थिनफिनदों खोमा आंनि गथ'खौ। रायजोफोर आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय रायजोफोर नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय फट'खौ नुखाबाय जानांगौ बिथांनि मुङानो जादों B.Nathur बिथाङा सासे एनडिपि आफादनि राफोद केडारमोन B.Nathur बिथाङा 28 बेचनिमोन B.Nathur बिथांनि गामिनि मुङानो जादों सा सुदिमपुरि गामि बाटासिपुरनिफ्राय साहा थांबानो बिथांनि गामिखौ मोनो। बै समाव जेब्ला एनडिपि आफादा मोननै फेक्सन जादोंमोन मोननै फेक्सन जाखांनायनि उनाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाटासिपुराव 2009 मायथाइनि जुलाइ दाननि 6 खालार खालि B.Nathur बिथांखौ सोरबा सिनाय मोनै बिथांफोरा बाटासिपुरावनो गावथारनानै गालांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव रायजोफोर बिटिआर गोजोन रोबथा जाखांनायनि उनावबो दासिमबो रुंसारि B.Nathurनि बिमा बिफाया सरकारनिफ्राय मार्टियार्सनि मुङाव जाबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन बे अनसुंथाइखौ दासिमबो रुंसारि B.Nathurनि बिमा बिफाया सरकारनिफ्राय मोननो हायाखै बे जोबोद दुखुनांथाव जादों होननानै आं सानो रायजोफोर। मानो होननानै बुङोब्ला नंखाय बांखाय सोरबाया दंफां लायनो थांनायाव मैदेरजों गाथारजानाय सोरबाया दंफां हानो थांनायाव खुन्दा होसिननानै थैनाय सोरबाया दैयाव गब'नानै थैनाय सोरबाया न'आवनो थानानै बेराम जानानै थैनाय बैसोरबायदि मुंख्लं न'खरनोसो दिनै सरकारा 5 लाख रांनि अनसुंथाइखौ राननानै होदों। नाथाय जायफ्रा एनडिपि आफादनि एक्टिभ केडार्स जायफ्रा एनडिपि आफादाव थानानै मुंख्लं जानाय बैसोरबायदि मुंख्लं न'खरफोरनो दिनै सरकारा जेबो अनसुंथाइ राननानै होयैया जोबोद दुखुनांथाव जादों होननानै आं सानो रायजोफोर। आङो दाख्लै रुंसारि B.Nathurनि न'खराव थांनानै आङो खौरां लाहैदोंमोन। बे खौरां लाहैनायाव रुंसारि B.Nathurनि बिमा बिफा बिनानावा बे आंनि भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जिखुनु माने जाय नायगिरि बिथांमोन बिसिनिसिम खावलायहरनाय थाबाय जे नायलांगोन होननानै माने जोंनाबोथ' बिदाया एनडिपिमोन नालाय बियो जिउ गोमानाया एसे गोबावानो जाबाय जोंथ' बारा गोसोआव गैला एसे उन्दैसोमोन नालाय जोङो बे समाव जोंना बिमा बिफाफ्रा माने जोंफोरखौबो फोरोंदोंमोन ओमफ्राय आदायाबो बिदिनो जों उन्दैयावनो थैलांनाय जाबाय आदानि थाखायनो थाबायनायावनो जोंना बिमा बिफाफोरना माने हा हु थांजोब्बाय जों जिखिनि एसे एनै दाउ अमाफोर फिसिदोंमोन बेफोरनिखौबो फानजोबनानै आफाया माबा थाबायदोंमोन आरो आदानि माने फैसा मोनगोन होननानै नाथाय मोनाखै दिनैसिमबो बहुद बोसोर जालांबाय दा मोनगोन ना मोना बेखौथ' मिन्थिया जिखुनु जाया मोनगोनल' होनो नै दाख्लै साननैसोबो मालाय मोनखांजोब्बायानो मोनैफ्रानो मोनजोब्बाय नङिफोरानो डाबलानो जाबाय मोननाया खिन्थु जोंना मोनाखै आरोना आदानिया जोंहाथ' आदाया अरिजिनेल एनडिपिसोमोन जेनेबा हाबा गाराखौनो गावसोर लांनानैनो बिदिनो सोहैदोंमोन जोंबो बेखौ एसे गोसोआव दंमोन जोंहा आदानि नामा B.Nathur ओमफ्राय नाम असेया माने न'आव गाबज्रिग्राया माबा नबरसन बिदिनो गामियाव ओरैनो खेरेंबो होननानै गाबज्रियो आरोना दा मोनगोन ना मोना बेखौनो जोङो माने सिन्था खालामबाय थायो आरो जोंहा बिमा बिफा बोराय बुरि जाबाय जोंना आफायाबो बेमारि थाबायनो हाया बिदिनो बेमार आजार नायनो बिमायाबो बिदिनो थाबायनो हाया एसे एनै थाबायनो हायो मावनो दांनो हाला दा न'खरखौ नायनांगौआ आंसो आरो जेनेबा बिदाफोरनि एसे अनसुंथाइफोर मोनबा मोजां जागौमोनदां एसे एनै न'खरफ्राव सोलिलांनो हानाय दा हा हुफोरबो गैला नालाय बोरै मावनानै जागोन बिदि आरो हाजिरा मावनानै जानांनाय मानांनाय जाबाय दायो। दा सरकारखौ आरो मा बुंनो सानो? दाथ' सरकारा जोंथ' अनसुंथाइखौ मोननो लुगैयो जेनेबा हाजोआव थांनानै थैहैनाय दंफांफोरजों थैहैनायफ्रानो मोनदोंबा जोंनाथ' आदाया आरो एनडिपि अरिजिनेल थैनाय बेथ' जोंथ' मोनखानांगोन बिनि सोमोन्दै माने बिनि अनसुंथाइखौथ' जों एसेबाबो लुगैखागोन नङा होमबा मोननांगोन ना दा सरकारासो होयो ना होआ ना जोंथ' जुदि मोनथारनांगोन आरो ना गावसोरसो बुथारहोदों ना मादों ना पुलिस खालामदों जों बेखौ मिन्थिया जेनेबा आदायाथ' थैहैदों बाथासियाव बेथ' नंगौ दा होनदों गावजों गाव थैनाया मोना होननानै ओमफ्राय गावजों गाव थैदों ना थैया जोंथ' बेखौ नुवाखै नालाय दा गावसोरजों बुथारलायदों ना बेलेगा गावथारदों ना आर्मिफ्रानो बुथारना गालांदों बेखौथ' जों मिथिया गबिन्दजोंनो थायोमोन आदायाथ' जेनेबा
बिदिनो पार्टि बेलेग बेलेग गावलायनाय समावनो बिदि आदाया गावथारजादों नालाय अब्लाबोथ' आदायाथ' गबिन्दनिनोखामोन नालाय दा मानो मोनाखै बे गबिन्द सारमोना मानो नायसनहराखै जों बेखौसो एसे दुखु मोनदों आरो जेनेबा इसेबां थाबायसेयावबो मोनाखैबा गुबुन गुबुन मालाय जेबो दाय दोफोन गैयै ओरैनो सहरफ्रावनो थैलाबायनाय दंफां होसिन जालाबायनानै थैनायफ्रानो मोनदोंबा जोंलाय मानो मोना जोंबोथ' मोननांगोन जोंबोथ' लुगैखागोन ना दा आङो आंनि फिसा नाथुर ब्रह्मनि बिखयै आं फंनैसो बुंनो नागिरदों बेखौ जाहाथे खोनासङो गिबियाव जोंहा बे आफाद गावजेनलायनायनिफ्राय बेवहाय फार्स्टआवनो रुंसारि जालांदों बियो B.Nathurआ फार्स्टआवनो रुंसारि जालांनानै दा फैयै सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय B.Nathur सरकारनि सावरायलायनायाव अनसुंथाइ मोननो गोनां जानायाव दायो जोङो खोनासंबाय थादोंमोन नायबाय थादोंमोन दा बेवहाय दिनै उमुगनि फैदों दिनै गाबोन थुमुगनि फैगोन बिदि होनलायबाय थायो चेनेल नायग्राफ्रा दा बेवहाय फैबायबो फैनाया दा माबानिया बे जोंनि सा सुनिफुर गामिनिनो नंथारै नंगुबै नङा ओरैनो दंफां हानो थांग्रा बेफोर थैलायबाय बिसोरनो होबाय दा जोंहा एकदम अरिजिनेल गावथारजानाया बाथासिफोराव गावथारजानाय B.Nathurआ दासिमबो लिस्टआव गोलैयाखै नामा नामा सोरबा बुङो एबार फैया बै खनसेयाव फैगोन बै खनसेयाव फैया बै खनसेयाव फैगोन बिदिल' होननानै जायो दा जोंथ' नायबाय थायाबो दा नायग्राफ्राबो खिथायो आरो जेनेबा फैनोबो हागौ फैयाबो जानो हागौ बिदि बुंलायलाङो जोङो सरकारनिफ्राय बेखौनो मोननो लुबैयो थारमाने जोङो आगोलनिफ्राय जोङो हा हु बन्दक बायदिसिना थाखा फैसा हावलद लानानै जों खारथिंबायबाय जगार लाबाय बेवहाय एसे जागोनदां होननानै सोरबा आदिबो बिलाबायबाय बेफोरावबो हरलाबायबाय आदिखौथ' मोनफेराखिसै सोरबा आदिबो बिलायलायदोंमोन नालाय दा बेवहाय आदिबो होनाय बायदि खालामदों मोनाखै बेवहाय सोर आदि बियामोन नामा माखौ आदि बिलाय थाबायनो आदि बिदोंमोन सोर बियामोन आदि ओइ माबा बिजय बेबो आफादनिखा ना आफादनि नङा बिजय बाग्लारि बाहेरनि माने सिभिल आरो ना माबा उकिल हमदोंमोन बेनिफ्राय दा आमाया कागज पत्र जमा हरदों ना हराखैमोन कागज पत्र गासिबो जमा हरजोबनाय सोरनि आखायाव हरदोंमोन सोरनि आखायाव हरदों माने बे आफादनि मानसिफोर फैयोमोन बिसोरनो हरदों ओमफ्राय बिसोर दा मा बुंदों बिसोरो बुंदों गावजों गाव गावथारलायनायाव मोना बिदि होनना माने बिसोरो गावजों गाव गावथारलायनाया मोना होननानै बुंदों आरो बिदि होनना बुंदों ओमफ्राय दा आमाया मा बुंनो सानदों बेखौथ' जोंबो बाराद्राय हिसाबै मिथिया थारमाने बेलाय गावजों गाव आरो क'क्राझारथिं मोनदोंब्ला जोंनि बे सनितपुरथिं मा नङा नंखाय मानसिफ्रानो बिदि मोनबायबा जोंनालाय गथ'आ अरिजिनेल माबा आफादाव हाबजेननायनिफ्रायनो आरो बे आफादाव थानाय समनिफ्रायनो बयबो मिथिखायोबो मिथिनानैबो दंखाजोबो आरो दा बेवहाय बे रुंसारि जालायनायखौ मिथिजोबखायो जोंना बे रुंसारि जालांनाया आफादाव थानानै गावथारजादों नालाय जों बे फैसाखौ मोननांगौ आरो
आं बेखौनो आसा फारियो आरो सरकारनिफ्राय। खालि गाबनायल' बिनिया। आंनि गथ'आ आफादनिफ्रायनो थैलांबाय, हा हु थांजोब्बाय आरो बोरायाबो बेमार जाबाय, आंहा मावग्रा दांग्राबो गैया। बिदिनो मोनगोन मोनगोन थाबाय थाबाय होननानै थाबायहोबाय थाबाय आबसुफ्रानो थाबायहोदों। दा आंनि बोरायाबो मावनो हाया दांनो हाया, फिसाफोरबो गैला मावग्रा। बोराय बुरिदि दा माइरं बायै बायै जानांगौ गोनां जाहैबाय जों हा हु थाबाबो। सिलिंखार जाजोब्बाय आंहा बिदि थाबायनायावनो। बबेथिं थाखा फैसा मोनहास'गोन बबेथिं थाखा फैसा मोनहास'आ बिदि जानांगासिनो दा आङो। आंनि गथ'नि थाखाय इसेबो मोननाङा नामा? आंनि गथ'नि थाखाय मोनोमोनबा आं बोरायखौ बेमार आजार नायनो सानदोंमोन। दा आंखौ रावबो मिथियै जाबाय सरखारफोरा। सरखारासो जाफिनखो ना नों आंहासो जाफिनखो? बेफोर फाव फान्दायनाया मोजां जायाखिसै। गबिन्दनियाव थानानैनो आंनि गथ'आ गोमालांग्रोबाय। बाथासिफोरावहा सेन्देल दखान दरखंआव गावथारदों आंनि गथ'खौ। गथ'नि थाखाय आं इसेबो मोननाङा नामा? दा हनै बोरायबो बुरिबो बेमार जालांबाय, जोंखौ सोर नायबावगोन? बेमार आजार नायनो मोनगौबा साननानै जों थाबायबायमोन। बे थाबायसेयावबो जायाखिसै जोंनि साननायफोरा। दा सरखारफोरा नंगुबै होनदों ना नंगुबै होनाखै ना थगायदों? सरखारनिफ्राय आं मोनथारनांगौ, आं एसेबाबो मोननांगौ आं सरखारनिफ्राय। नङिफ्रानो मोनदोंबा, हाग्रा बंग्रा थांनानै थैनायफ्रा मोनदोंबा, आंनि फिसाया नांनां बाथासेयाव गावथारजानाया मोना नामा? आंहा मोनथाय गैया नामा मोननायनि? आं इसिबां थाबायनानै मोनथाय गैया सरखारनिफ्राय? आंनि गथ'आ हाबाग्रा लांबाय। फैलाव गबिन्द मोनानो लांदों आंनि फिसाखौ, फेथ्ला मोनानो। बिसोरनो लांनानै बेफोरबायदि बिसोरनो गावथारनोसो थिनफिनदों खोमा आंनि गथ'खौ। बिसोरनि पुलिस नङाबालाय सोरनि आयेन जानांगौ? नाङा फाङा गावथारजायो नामा? मा दायाव गावथारखो आंनि फिसाखौलाय? दा इसेबो मोननाङा नामा आं सरखारनिफ्राय? मोनथारनांगौ। दाबसेयावहा गारि सालायनो होननानै स्कुल गारलायनानै दाबसेयाव गारि सालायनो थाहैबाय, बिनिफ्रायनो खावनानै लाबोदों आंनि फिसाखौ। बै फैलाव फेथ्लामोन गबिन्द मोनानो, गब्बा मोनानो आसल। दा आंनि गथ'आ थैनानै थांबाय, दा मिथियाखै बिसोरो आंनो अनसुंथाइ होनो। आंनि गथ'आ ओरैनोमोन नामा? हाबाग्रा लांबाय, लांनानै बिदि खालामहोबाय। बिसोरनो गावथारहोखादों बे गबिन्द मोनानो। देरसिगोन खोमा बिसो होननानै बिसोरनो गावथारहोखादों। आंनिबो साननायफोरा बिदिसो आंनिया। आं मोननाङा नामा? आं सरखारनिफ्राय इसेबो मोननाङा नामा? आंहा दिनै गथ'आ थानायमोनबा एसे एनैबाबो सहाय मोनगौमोन। दिनै हारिनि थाखाय थांनाया जिउसो बावनांबाय आंनि गथ'आ। जायनिबा गथ'फ्रासो हारिनि थाखाय जिउ बावसोमिफोरासो मोनबाय। जे आंनि गथ'आ जिउ बावसोमनानैबाबो खस्थ' खालामनानैबाबो दासिमबो आं सरखारनिफ्राय थाइसेबो मोननाङा नामा?